गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर दिनैबो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नायलांबाय थादो ना थौदो नायनायनि सिगांनो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर थौदो माखौ हाया मा लाबोखो बाजारनिफ्राय बा देराबाय नङा नै लोगोफोर बाजारनिफ्राय मा लाबोदो नायदो नै आलु ओमफ्राय मा बेदर नामा अमा बेदर मायो बिलाहि सामब्राम नै पियाज बानलु सबाय जाब्रां आंनि खायद आंनि फेभरेटआ बेसोरलाय आंनि साबोन दुगैग्रा खानसि सुग्रा दिनै बाजारमोन आरोना मा सिनि सापात थायनाय मुला मैगं लाबोदो लोगोफोर मुला रेडिस का मुला रेडिस मैगं गाजर रेडिस लिप बिलाइखौलाय माथो होनो नै रुटि आलु भाजा गोथाव बाय बाय बाजारनि जानाय नुसै नै लोगोफोर मुला सायनोसै दिनै अमा बेदरदो मुला जालायनोसै आरोना जानो लुगैना दंखायोमोन मुलाखौ अमा बेदरदो दिनै जानोसै आरो दाखालि माने मुला गोजासो एवना जादों बेदर गैयामोन नालाय दिनै आरो बाजार खाबोमोन लाबोबाय एवना जानोसै नै मुलायाबो माबा नायसो नखौ एसे हासारनि नालाय नै एसे माबा जाखायो दसेनो बिलाइ माखा सिउदुब जाजोबखाबाय हासारनि मुला जोंना लेट जाना थांबाय नालाय खुनुरखम मोनसिगोनथ' आरो गोरलै हासारनि नालाय खामसाबनायसो मुथाथामल' सारायाव होबानो गोमाजोबगोन लोगोफोर अमा बेदरा मेजेम गोजा सुखाबाय आरोना ओमफ्राय दायो मुलाखौबो सुखाबाय नै मुलाखौबो सुखाबाय सायनानै सुनानै बाङायल' जाबाय नै एसेल' आरो दा एवबाथ' आरो गोमाजोबसिगोन साराया दुंबाय रेडि जाखाजोब्बाय होननानै आं बानलु सामब्राम गासैबो ज' देखाजोबनानै लाबाय पियाज हानोसै साराय दुंखाबाय नै अमा बेदर सुखाबाय सेरनोसै नै थावा दुंबाय दिनै आं पियाजखौ बेदराव हाफाखाबाय आरो सेरखानोसै खेबसेनो Hadi.
जाती थावजों हबाय बे माजो जाबाय बिलायानो नावलाय गोरलै नालाय ओमफ्राय आरो मुथाथामल' मोनबोदों नालाय एसेल' जादों गैलानो मोननो आरोना लेट जाना थांबाय नालाय बिदिनो मैगं गोथांफोराबो मालाबा थोलायलाङा थाव ओंखारबाय आरोना दैया रानबाय दै राननानै थाव ओंखारबाय दै एसे होनोसै आं दै होखायाखैमोन नालाय गावनि दैसो ओंखारदोंमोन ओमफ्राय दैखौ एसे होनोसै बारा होआ भाजासो खालामनांबाय मोनफ्रामखाबायानो नै लोगोफोर फिसालाफोरजों दसे इन्टारेस्ट खालामबाय थांनोबोला दारागाव हाजोआव रंलैयाखै थांनोबोला सकि हाजोआव गैया बियार गारदावैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाथारदों गैया बियार गारदावैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाथारदों रंलैयाखै थांनोबोला सरलपारायाव रंलैयाखै थांनोबोला बगामाथियाव जि गोथाव नुखाबाय मुला बेदरा गोथाव जायो आरोना अमा बेदरजोंहाय एसे मुलाफोरा एसे खायसे गोखाबो जानो नागिरो हा लानानै हा रानबाय दैया मस्ला मोनबाय मानसि गाबदो नै लोगोफोर ओंखाम जानोसै बेदरा सिङावसो थाबाय बेयो आलु ना दं इयाव ओंख्रिया जानोसै आंबो哎呦我的妈！